खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 29 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा माखासे गेलेमु हाबाफारिफोरखौ रंजानो हागौ, जाय नोंथांनि देहायारि फिटनेसखौ लाखिगोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा गोख्रों थागोन। वृषभ राशि। दिनै न'निफ्राय बायजोआव थांनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि बोर ला, मानोना बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथांनि गोजोन आखुआ नखरारि जिउखौ सोरां होगोन। मिथुन राशि। नोंथांनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो रंजानाय, मानोना नोंथाङा जिउखौ आबुङै रंजानो थांगासिनो दं। साना जोबोद मोजां। कर्क राशि। सावस्रिया दिनै आबुं जागोन। दिनै नोंथांनि रांखौ गोबां बेसादफोराव बाहायनो हायो, बेनिखायनो नोंथाङा दिनै मोनसे आखा-फाखा रां बावजानि बिथांखि लानांगोन जाहाथे गासैबो जेंनाफोर आरो रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। सिंह राशि। लोगोफोरा नोंथांखौ सोरबा जुनिया सुबुंजों सिनायथि होगोन, जाय नोंथांनि सावस्रिफोराव मख'जाथाव गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा ओरैबायदि मावथांखिफोर लानांगौ जाय गासै नखरनि थाखाय जौगानाय लाबोगोन। कन्या राशि। नोंथांनि गुरै आखुखौ बाख्नायनाय जागोन। गोबां सुबुंफोरा नोंथांखौ खुगाजों बाख्नायगोन। नोंथांनि थाग्रा खुलिजों सोमोन्दो थानाय रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनाय, लोगोआरि आरो सोमोन्दोआ बांगासिनो दं। तुला राशि। जायफोरा स्टक मार्केटआव गावनि रांखौ थिसनो बिसोरो दिनै खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि रां थिसननायनि सोमोन्दै गोसो होनाय आरो सांग्रां जानाया साबसिन जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै गावनि लोगोफोरजों बांद्राय मुखुब जानो हागौ, जाय नोंथांखौ दुखु होनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांनि बादायलु आखुआ नोंथांखौ नोंथाङा हाबनाय जायखिजाया बादायलायनायाव देरहानो हागोन। गोनांथि जायोब्ला लोगोफोरा नोंथांनि हेफाजाबनि थाखाय फैगोन। धनु राशि। जुदि नोंथाङा दाहार लानो नागिरदोंमोन आरो बे खामानियाव गोबाव समनिफ्रायनो नांथाबना दंमोन, अब्ला दिनै नोंथांनि खाफालगोनां सान। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों सम हगारनो आरो बिसोरखौ बबेहायबा बायजोआव लांनो सानथांखि लागोन। मकर राशि। नोंथाङा माखासे गेलेमु हाबाफारिफोरखौ रंजानो हागौ, जाय नोंथांनि देहायारि फिटनेसखौ लाखिगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ मोजाङै दिन्थिफुङो आरो खामानियाव नोंथांनि थिरांथा आरो थुलुंगाखौ दिन्थियोब्ला नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। कुम्भ राशि। रांखान्थियाव जौगानाया नोंनि थाखाय गोनांथार बायनायाव सुबिदा खालामगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब जानो हागौ। मीन राशि। दिनैनि साना नोंथां बयनिबो थाखाय जोबोद सांग्रां आरो गोबांथार समाजारि सान जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ दिनै नोंथांनि सेंग्रानि समखौ माखासे गाज्रि बेसादफोरखौ गोसोखांहोगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।